बरायबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि दिनैनि गोनांथार खौराङाव अन्नानै नोंथांमोना बर' रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि रादाबाव दङ क'क्राझारनि 9 बोसोरनि सासे उन्दै गथ'खौ जिनाहारि खालामजानाय दुखुथिया नखराव खौरां लाहैदों मिरु आइजो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिना गयारी आरो क'क्राझार टाउन मिउनिसिपेल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथांमोननि मोनसे हानजाया। क'क्राझार जिल्ला बिसमुरि थानानि सिङाव थानाय दिदोमपारा गामिनि 9 बोसोर बैसोनि सासे थाखो 5आव फरायबाय थानाय उन्दै हिन्जावसाखौ रावबो गैयै समाव खाबु लानानै न' खाथिसिननो रुकुनाथ नार्जारी 55 बोसोर बैसोनि सासे बोराया जिनाहारि खालामनानै दुलाराय ओनसोलावनो मुगैथाव आरो दुंहाव थासारि लाबोदों। बे समाव 9 बोसोर बैसोनि उन्दै जिनाहारि खालामजानाय दुखुथिया नखराव क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म आरो इउपिपिएल दोलोनि आइजो गांखं हानजानि आफादगिरि बिना गयारीया नुजाथिहैना दुखु दाहानि खौरां लाहैना दुखुथिया नखरखौ गोसोआव बोलो होदों। बे समाव दायनिगिरिखौ हमनो हायाखैब्लाबो हमनानै गोख्रों साजा होनो गासै रायजो आरो आफाद गौथुमफोरा दाबि खालामदों। कार्बि आंलंआव रैखाथि हानजानि गिदिर गाग्लोबनायाव सा6 उदखारनि जिउ खहा जादों। कार्बि आंलंआव जानाय मोनसे एनकाउन्टाराव सा6 डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मिनि सोद्रोमाफ्रा जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों। आसाम पुलिसा दिनै फुंनि समाव कार्बि आंलं जिल्लायाव एनकाउन्टार खालामनानै सा6 डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मिनि सोद्रोमाफोरखौ जिउ फोजोबस्रांदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला आसाम नागालेण्ड सिमनानि कार्बि आंलं जिल्लानि मिसिबाइ लामाव आसाम पुलिसनि गोख्रों एनकाउन्टार जानानै थाङो। मख'थावनादि आसाम पुलिसा सा6 डिएनएलएनि उदखारिफोरखौ जिउ फोजोबनायजों लोगोसे हाथियारफोरनि दोनग्रा मोनसे गिदिर बाक्सु बोखांनो हादों। आसामनि एडिशनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस जी.पी. सिंहआ टुइटारनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला आसाम पुलिस आरो आसाम राइफलनि जथायै कार्बि आंलं जिल्लानि धोनस्रि ओनसोलनिफ्राय डिएनएलएनि सा6 उदखारिफोरखौ जिउ फोजोबदों लोगोसे हाथियारफोर बोखांनो हानाय जादों होनना मिथिहोदों। आसामाव दासान्दि फरायसाफोरनि आनजादखौ लानानै सोरखार आरो फरायसा फोरोंगिरि लोगोसे बिमा बिफाफोरनि गोसोआव गोबां गोनो गोथो सोमजिदों। एसएसएलसि आनजादा माब्ला जामारगोन बेनि थि गरन्थ लानो हायाखै। जेखिजाया कर'ना भाइरासनि थासारिया मोजां जाब्लानो थाखो 10नि आनजादखौ खुंफुंगोन होनना मिथिहोदों। कर'ना भाइरासनि थासारिया मोजां जायोब्लानो थाखो 10 एबा मेट्रिक आनजादनि जोबथा आनजादखौ खुंफुंनो साखाफारा जानाय खौरांखौ मिथिनो मोन्दों। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि थाखाय आसामनि एसएसएलसि मेट्रिक आनजादखौ दोनथ'नो गोनां जादोंमोन। फरायसाफोरखौ साननैसो सिगां आगोलाव ससियेल मिडियाफ्राव गोनो गोथो जानाय नुनो मोन्दों। थाखो 10 आरो थाखो 11नि जोबथा आनजादखौ माब्ला जागोन गोबाङानो सोंलु खालामहरदों बे समाव जागोन ना जाला होननानै। नाथाय बावैसो आसुनि दैदेनगिरिफ्रा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना होदों दि आसामनि जानो गोनां थाखो 10 आरो थाखो 11नि जोबथा आनजादखौ कर'नानि थासारिया मोजां जायोब्लानो खुंफुंनो साखाफारा जाखानाय होनना मिथिहोदों। बिथांमोना बे खोथाखौ आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रानेश पेगुजों सावरायलायनायबो जादों होनना सुलुङाव मिथिहोनाय जादों आरो सानब्रैनि उनाव सावरायलायनाय जाबावगोन होननानैबो बुंदों। आनजादखौ खुंनाय जायोब्ला 15 दिन सिगाङावनो फरायसाफोरखौ मिथिहोनाय जागोन होननानैबो बिथांमोना बुंदों आरो लोगोसे गासैबो फरायसाफोरखौ लोरबां गोसो गैयाजासे फरायनायाव गोसो होनो गुरैयै खावलायदों। जोबथायाव हमजाबाय अलिम्पिक मेडेल देरहागिरि सुशील कुमारआ। अलिम्पिक मेडेल देरहागिरि खमलायनाय गेलेगिरि सुशील कुमारआ जोबथायाव पुलिसजों खाजाबाय। दिल्ली पुलिसनि जर'खा पुलिसा बिथांखौ दिल्लीयाव हमना मोनो। गोबाव समनिफ्रायनो दिल्ली पुलिसा बिथांखौ नागिरगासिनो दंमोन। बिनि सिगां सुनिबारखालि बेलासियाव खौरां बिजोङाव खौरां ओंखारदोंमोन दि पान्जाबनि पुलिसा सुशील कुमारखौ हमदों होननानै। नाथाय बे खौराङा नंखाय होननानै फोरमान जायो। अदेबानि उनाव सुशील कुमारखौ दिल्ली पुलिसा हमनो मोनो। माखासे सान सिगां बिथाङा छत्रपाल स्टेडियामाव सासे बारग' इन्टारनेशनेल खमलायनाय गेलेगिरिखौ बुथारनाय जाथायाव लोब्बा दं होननानै अजद होजादोंमोन। बिनि उनाव बिथांखौ दिल्ली पुलिसा हमनानै गोख्रों आयेननि आवथायाव लायो। भारतनि मुंदांखा गोहोगोरा बक्सार मेरी कमआ दुबाइयाव बिरखं जाब्रबथायनिफ्राय खुनुरुखुम जिउ रैखा मोनदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। मुंदांखा भारतीय बक्सार मेरी कमआ दुबाइयाव जानो गोनां बक्सिं गेलेनो थांनाय बिरखंआव थाव जोबनायाव खुनुरुखुम बिरखं जाब्रबथायनिफ्राय रैखा मोननो हायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिरां पुलिसा हां लानायाव गोब्राब थासारिजों भुगिनांनाय सासे सुबुंखौ जिउ रैखा खालामदों। कभिड-19नि साग्लोबसारनाय गिख्रंथाव थासारिनि समावनो चिरां पुलिसा सासे सुबुंखौ मदद खालामना जिउ रैखा खालामदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय हरनि 8:30 समाव चिरां जिल्लानि धालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय साथिपुर गामिनि थागिबि सामाद आलीनि फिसाज्ला सादाम हुसेना हां लानायाव गोब्राब थासारिजों भुगिनांना चिरां जिल्ला पुलिस बिफाननि हेल्प नम्बर 9365283656 आव कल खालामना जेंनाखौ फोरमायो। चिरां जिल्लानि धालिगाव पुलिस थानानि बिबानगिरि प्रसेनजित दास आरो बिथांनि लोगोफोरा हाखु दाखु सादाम हुसेननि नखराव सुलाद लाफैना हुसेननि हां लानायाव सोमजिनाय जेंनाखौ हमदांनो हायो आरो अक्सिजेननि मदद खालामना खुनुरुखुमै जिउ रैखा खालामनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे समावनो 108 एम्बुलेन्स गारियाबो हां लानायाव गोब्राब थासारिजों भुगिनांनाय हुसेनखौ देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय लांनो फैबायमोन।
नाथाय हुसेना नखराव रावबो गैयैलाय गोनो गोथो सोमजियो। बे समावनो पुलिस हान्जाया कभिड-19 नि PPE गाननानै बिथांनो हां लानायनि थाखाय अक्सिजेन जगायना होयो। बे चिरां पुलिसनि बाख्नायथाव हाबाखौ ओनसोलनि सुबुंफ्रा बाख्नायनाय फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर, नोंथांमोना अन्नानै रादाबखौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो जायफोर दासिमबो बड' FM आपडेट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना उननि समाव जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान रादाब नायनो हानायनि थाखाय गोजोन्थों।